खुलुमखा जत तिप्रासान भिडियो नाय तो नाय रogno केंद्र नुखना जे आनी थामनेल रगो चाकराक माने तमानी बागे फुतु रजाक तमानी बागे चाकराक माने प्रॉब्लम तो ये शावानी मानाय हमाले नायने जे ताकुटे बुकुक सं जे ताबक खनामानी आं सोंहर न्याय माने तमानी बागे आरो वालाय सकलाय बुलाय तकलाय इंलाय तं ते तमानी बागे उ चाकराक मानो सेगलाय बितं ह छबिमुरा कायसा टूरिज्म प्लेस अमोनी थायेंका जत शिव अमरपुर अमरपुर चाकराकमा गे सेकां आसिक बसर रमै 5-6-7 बसर रमै बीजेपी सावनो बनो रूल खालाय दं आरो जायगा सामुं खालायनाय जत बीजेपी नि बरक माय बुझिखरे इके ताबुं खायके चिनि टीटीएडीसी इलेक्शन पाइका टीटीएडीसी इलेक्शन पाइ माने परे जे चाकराकमा छबिमुरा अमो एलाकाबो कायसा टीटीएडीसी नि अंडारो उ चाकराकमा बा छबिमुरानि कन्स्टिट्युएन्सि के महारानी चेलागां खब जागोयासि महारानी चेलागां खब जांमानि कारनै ताबक टीटीएडीसी वो कप्लायनाय टीटीएडीसी नो रूल खालायनाय खायके तिप्रा मथा जेता बुबाग्रानि तुइदुल मुंबाय कप्लायमानि पार्टी उ पार्टी न ताबक छबिमुरा बा चाकराकमा जे टूरिज्म प्लेस बा टूरिज्म स्पॉट जतो आरो नायकानि खालायनाय रक जतो तिप्रा मथानि सिनाय बहायकेनो डिमान्ड इंलाय सेगलायबि तमनि ताबक गायके रूल लो नायबिना हेंके एज पर रूल्स लो नायबिना ला हेंके यस राइट काहाम कोखायसि जेता टीटीएडीसी नि अंडर सबाबो कप्लाय सबाबो रूलिंग गवर्नमेंट सबा चालगै दं बनो सबा नायथाय सबानि चालगजांनाय अधिकार दं नायबि थांला हेंके यस तिप्रा मथा पार्टी नंगै दं हायसि आरो जागाबो सिगां 6-7 बसर रमै जे चाकराकमानो नायकलि दं रजाकमानि बीजेपी हाफांबाय बा बीजेपी नि सपोर्टार्स रकबाय डाइरेक्ट कक सासिबानो बीजेपी खलाय तंनाय बीजेपी नो हामजागि तंनाय बीजेपी नो सपोर्ट खलायनाय उ बररकनो उ चाकराकमावो सामुं खलायबि तंबायो बरनो नुका चालगानि हे बरनो भोटिंग सिस्टेम बरनो चालगो बरनो जत किसु टिकेट नि बरकबो बरनो जत किसु बरनो सामुं खलाय दं आरो जागाव इनके तिप्रा मथानि जारा तिप्रा मथा बा जारा बुबाग्रा बा जारा महाराष्ट्र हामजानाय महाराष्ट्रनि सपोर्टार्स रंगांके आरो जागाव इवेन दुगान खुंसाफोरनो मारया इवेन कुनु आरो जागाव बिजनेस मा खलाया माने अमहायके इंगै तंमानि बागै तबक चिनि महाराष्ट्र चिनि बुबाग्रानि वारियर्स रक बुबाग्रानि सपोर्टार्स रक बरक तबक कम तंलिया अमहायकेनो तबक उर नांलायबै सेगलायबै आरो जागा साब चालगनाय साब रूल खलायनाय साब नायकलनाय अमहायके सेगलायै तंमानि जदिसे उ चाकराकमा बा छबिमुरा अम जदिसे जनरल एरिया बा जनरल ओ कलायले हांगे तो ठीक आसे टीटीएडीसी नि अंडर कलाय यावैनाय जे जनरल एरिया अमहायके कलाय तंमानि हांगे आरो बीजेपी चालगै तंमाव जारा बीजेपी खलाय तंनाय बीजेपी नि सपोर्टार्स रक बरक उ चाकराकमानो नायकलयै तंमाव हायसि फिया टीटीएडीसी नि अंडर कलायमानि बागै बुबाग्रानि वारियर्स बुबाग्रानि सपोर्टार्स रक कम तंलालिया बरनो चालगवानि सुजुग रलायलिया हे तबक सेगलायबि तंमानि हायनि बागैसि तबक जे पुलिस प्रशासन बो गोबांमा टीएसआर जत गोबांमा ते चिनि पब्लिक रबो सालब्रुंब्रुं आरो थांगैनाय गारि गोबांमा बास गोबांमा निनि मेक्सि ट्राक बाय गोबांमा के बरक थांगैनाय आरो जागाव जे बीजेपी नि सपोर्टार्स रनो जागारिया बा बरनो रूल खलायरिया अमहायकेनो आरो तबक आंदोलन चलाय तंमानि बा प्रोटेस्ट चलाय तंमानि बा आरो किसाब निनि प्रॉब्लम कतरमा इंलाय तंमानि नायबि थांला इनके सुजा कक साला इनके आंबो सपोर्ट मा खलायना मनले कारण आरो जदिसि जनरल एरिया बा निनि टीटीएडीसी अंडर नि टीटीएडीसी नि हा बा एरिया वो कलाय सोन्यां हांके तो सपोर्ट खायमेया बट जे एज पर रूल टीटीएडीसी नि अंडर टीटीएडीसी नि एरिया वो खबजांमानि बागै आमर राइट्स दं जेता जारा टीटीएडीसी
हाफाङो आचंनाय TTADC गभर्नमेन्ट आचंनाय TTADC नो चालौनाय गभर्नमेन्ट अमनो उ जागानोबो उ टुरिज्म नोबो उ चाक्रांमानोबो नायकलै साजगै नायथथक ख्लायबै बरनो रुल ख्लायनाय अमो तो सुजाको अमो जतो बुचिवो अमो बुचियां जानाय बकरै एन तेबाइसा सानाय आं जरा BJP नि सापोर्टार्स एंगिनाय आरो सामंख्लाय तनाय रक रुल ख्लाय तनाय रक बरक सुदु चिन्ति प्रासारनो सिमिसि बाद रoi तंगाइसि सेबाबो मथा ख्लायनाय सेबाबो बुबाग्रानि वारियर्स सेबाबो IPFT नि वारियर्स अमो हाइके बरनो सिमिनो खागि तंग बाट जरा BJP खायना इनके आरो वानसा बहावे बिजनेस ख्लायमाखा आरो वानसानि तरफ থেকে न चलेवै तंग हाइसि वानसारुनि आन्दारो तंगैनो बर आरो सामुं ख्लायनाय रुल ख्लायनाय बर अमो हाइके चाक्रांमानो रुल ख्लाय तंगमानि कारण आरो ताबो गोबांमा टेन्डार चलेव गोबांमा कटेज तांजागो गोबांमा तेनिनि ड्रेन खुर जागो गोबांमानिनि आरो जे डेभलपमेन्ट नि बागै सामुं चलै तंगमानि अमो जतनो वानसारुनि यागमांनो वानसारु सिमिनो आरो बिजनेस ख्लाय तंगो वानसारु सिमिनो आरो टेन्डार मावै तंगो वानसारु सिमिनो आरो निनि कन्ट्राक्टर ख्लायबै तंगो एन जरा चिन्ति प्रासा पब्लिक रंकेनो BJP सपोर्टार्स ओं तंफानो BJP नि वारियर्स ओं तंफानो बर सुदा आरो भोटिं मेसिन चालावो तेनिनि किसा मिसा पिकनिक रक थांनाय रनि आरो किसा मिसा निनि गारि गुरा पार्किं रनि बागै टिकेट रक किसा मिसा ना लायो अमो हाइकेनो चलेवै तंगमानि एन वानसारनो बाहायके जागारि मान आरो जागावो अमनो जरा बुबाग्रानि वारियर्स बा चिनि तिप्रामथा ख्लायनाय चिनि ताकुते बुकुक संबा चिनि पब्लिक रक बरनि क्वेश्चन खामसे बाहायके और जागाव वानसार रक फाबिनाय वानसा बनि रक मिलेबिनाय बाहायके और रक रुल ख्लाय तंमाखा जोंले सोबा त माने बागै चिंला और दुकान खुंसा मारिया चा स्टल कायसा बचों दुकान मारिया अमो हाइकेनो क्वेश्चन फाय मानि के नायबि थांनो हायके तो तासिं बसाका जे चाक्रांमानि एरिया जे चाक्रांमा जे छबिमुरा अमो TTADC नि आन्दारो TTADC गभर्नमेन्ट नि आन्दारो हायनि बागै आरो जागाव BJP नि वारियर्स बा BJP ख्लाय तनाय BJP नि सपोर्टार्स नो जागा रमालिया बरनो नायकल रमालिया अमो हाइकेनो ताबक जागा सेगलाय मानि चालक सिनाय तिप्रामथानि वारियर्स YTF बा जतो किछु तिप्रामथानो हमजानाय महाराज चिनि बुबाग्रानो हमजानाय रनो उ ADC एलाका ADC नि जे टुरिज्म प्लेस टुरिस्ट स्पट अमो हारनोबो बरनो नायकल सिनाय बरनो बारजाना सिनाय अमो हाइकेनो सालायबै ताबक आरो जागाव बरक बांलायबै प्रब्लेम चललाय तंमानि सो इनके आंखाग्लाय उनाव जतनो बुचिखना आंबो किसिसा आरो पारानि बरक बा आरो जे प्रब्लेम थांनाय बरनि खुक्तै किसिसा सोंगैनाय बाहायलायखाते मांलायखाते मानो तेबे आसे प्रब्लेम तो लायखाते माने बागे आसे बरक बांलायखा माने बागे आसे पुलिस रक आसे गोबां गोबां थांगिना आरो गार्ड रवै बासावै तंमानि नांबायखा अमायखेनो आंबो सोंगैनाय माने सो जता खनामानि अमनो आं ताबुंद्रावनो बसकांबो शेयर खालायखा सो इनके तै जों बसकांबो जों सालायफिनाय तिनि बागे आसेनो जों नेक्स्ट एपिसोड बा नेक्स्ट भिडियो जों मालायलायसिनाय आसेनो टाटा।